Hello everyone, welcome back to my channel. आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों. नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलांनो हागोन. Hi. Hello. अमा बेदर आलासिफ्रानो इसोर सानैया आं ओंखाम रानसै दे बेखौ आं जासै दे गिदिरसिन ओंखाम उखैनो हाथारलां गोजाना जायाखै फानलु गोसा जादों फानलु गोसा जायाखै ए फानलु बब्रा होदोंना ओंखायनो गोसा जादों माबायाबो बिगासिनो दङ मावजियाबो जादो दे आंबो जानोसै लुदु गेलेबाय दाना ओंखाम जाखांनानै Masih oke balik, lagi. Đây không kịp nó ra cái lý xà là yes, sao đâu được thế xà. Hai, lại đây rồi. Ludo lagi le.